हाय नोंथांमोन, दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे जोबोद गिख्रंथावना मोनसे भिडिअ बानायनाय जादों। बेनो जाहैबाय साखनद्रा ना। दा बे साखनद्रानि गेजेरावनो जोंनि बे बिटिएडि एरियायाव गोबां गिख्रंना जाथाय जागासिनो दङ। दा बिनि थाखायनो आं दिनै नोंथांमोनजों जे कमल बसुमतारी इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय। दा बेखायनो आं दिनैनि फ्रेश गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बेखौनो बुंनो नागिरदों जे जाहाथे जोंनि सुबुं माहारिफ्रा बा जोंनि बिटिएडिआव जेमाननाखि जोंनि उन्दै गथ' बा जेसेबांनाखि दङ गामि एरियायाव बा दानि सोलिफुबाय थानाय मेला आरियाव थांलाय फैलाय गोबां मानसिफ्रानो लामा सामा ओंखारो जानांगौ। दा बेखायनो दा गावनि जिउखौ गाव रैखा खालामनाया गावनिनो सायाव। बेखायनो आं नोंथांमोनखौ खावलायनो सानदों जे सिखाव एबा डाकाति बा बहुद मा जादों दा सोलिफुगासिनो दं। दा थांनाय मोनायावसो मैयाहाय बिजनी हालामाव जे मोनसे जाब्रबथाय जादों, बेयो जाहैबाय खोनानो मोननाय बायदिब्ला बिजनी जे मेला जागासिनो दं ना, दा बे बिजनी मेलायावहाय माने मोनसे गलायाव माने दखानावहाय माने बियो हाबनानै थानायाव दा बिथाङा जे जायनाखि दखानदार होग्रा बिथांमोनहा बिथांजों रायलायदोंमोन। बे जायनाखि साखनद्रा बेजों रायलायनायाव बे जेबो उत्तर होयियाव बा जेबो फिननाय होयियाव माने खनसेल' नङा खननै खनथाम बिदि सोंनायाव बियो जेबो रायलायि दारावहाय मोजाङैनो नोजोर होनायाव बिथांनि साइडनिफ्राय नुबाय जे बिथांनाव माबा मोनसे गाज्रि बेसादफोरबो दङ ना। नोंथांमोनखौ आं बे स्क्रिनाव खिन्थागोन जाहाथे नोंथांमोनहा जे फुजाखौ जे टाइमजों लोगोसे नोंथांमोनहा फैनानै बा टाइमखौ मेनेजमेन्ट खालामनानै नोंथांमोनहा जाहाथे फुजायाव फैयो आरो लोगोसे हारसिं हाला मालाबाबो फैनो नाङा। आरो बेखौनो खावलायनाय जायोदि हिन्जाव माहारिफ्रा जिबनावबो नोङो हारसिं फैनो नाङा आरो हारसिं फैनायनि दारावनो हयथ'बा नोंथांमोननि खहाया नुजानोबो हागौ। दा बेखायनो आं बयखौबो रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायो, फुजा बागिनिया देरसिन नङा, नोंनि जिबनासो देरसिन। दा नोंनि जिबनखौ नों बासायनाया नोंनिनोखा बा नोंनिनो सायाव सोनारगोन। दा बेखायनो नोङो गावखौनो गाव सांग्रां खालामनानै लानांगोन, गावनि लाइफखौहाय गावनो फसंनानै लानांगोन। दा बेखायनो जोङो जाहाथे बै गाज्रि मानसिनिफ्राय जों रैखा मोनो बा बासायनो हायो, बेखायनो आङो दिनैहाय इउटुबार जानानै नोंथांमोनखौ जोंनि बर' माहारि सुबुं माहारिफोरखौ आं बयखौबो खावलायो जाहाथे गाव गावनि देहा सोलेरफोरखौ गाव गावनो जोथोनै लानानै जाहाथे फुजा मेलाफ्राव जाहाथे गोदाव सोराव बेरायालासेनो थाबैनो बेरायनानै बा ज'यै फैनानै बा ज'यैनो थांफिनो, बेखौनो आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायो। दा बहुद इलिगेल जागासिनो दं फारसेनिफ्रायनो ओरैजाय इलेक्सननि खोथा। दा इलेक्सननि खोथायावबो माखासे निउसफ्राव नुगासिनो दङ, बहुद दावराव दावसि जागासिनो दङ ना। आं रावखौबो पार्टिनि खोथाखौ आं बुंनो सानाखै। जाहाथे जोंनि बर' सुबुं माहारिफ्रा आं बेखौनो खावलायनो लुबैयो जे आंबो पाब्लिक हिसाबै ना, आं बेखौनो खावलायनो लुबैयो जाहाथे जोंनि बर' फिसाफ्रा जोंनि गोजोननायखौ मोननो हायो। दा बेखौनो जों बयनोबो रायजो राजा नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौनो खावलायबाय जाहाथे जोङो बयबो खौसेथि जानानै जोंनि थामोनथाइखौ, जोंनि जेनाखि राव हारिमु आसार खान्थि गासैखौबो जों रैखाथि खालामनो हायो। बिनि थाखाय आं जोंनि गामिनि बा जोंनि बिटिएडि एरियानि जिमाननाखि सुबुं माहारिफोर बर' माहारिफोर बिथांमोनखौ आं बयखौबो खावलायो जाहाथे जोंनि बे फैगौ इलेक्सनाव जों खौसेथि जानानै जों बयबो जोंनि रैखाथिखौ जों लाखिनो हायो बा जोंनि बर' बिमानि रावै जों राव हारिमु थुनलाइ बेफोरखौ जों गासिबो गोजौआव जों दैखांलांनो हायो। आं बेखौनो जोंनि बर' सुबुं माहारिफोरखौ बयखौबो आं खावलायनाय थाबाय।
दा नोंथांमोना बे जायनाखि बिथाङा साखनद्रा बिथांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव स्क्रिनाव खिन्थागोन आरो बिथाङा मा मा बेसादफोर लादों बेखौबो आं नोंथांमोना बे स्क्रिनाव नायनो हागोन। दा बेखिनियानोसै नोंथांमोन। जाहाथे नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायदोंब्ला हानायमानि शेयार खालाम आरो लोगोसे नोंथांमोना आंनि कमल बसुमतारी इउटुब चेनेल गोदानब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे आगदाथिंजानि बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे आंनि गोदान नटिफिकेसना नोंथांनियाव गिबियावनो मोनहैयो। दा बेखिनियानोसै नोंथांमोन। जाहाथे आरो भिडिअखौ मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक खालामना हो। दा बेखिनियानोसै। बाय बाय।